खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दुखुनांथाव जाथाय। मैया मंगलबार खालि सा 6 धोरोम दावबायारिफोरजों लोगोसे सासे पाइलटआ जिउ गोमादों। बे जाथाया जादों उत्तराखंड हादरसायाव। मिथिनाय बादिब्ला गंसे बेल 407 मुंनि हेलिकप्टारा सा 6 धोरोम दावबायगिरिफोरखौ केदारनाथ मन्दिरनिफ्राय गुप्तकाशीसिम दैदेनना लांबाय थानाय समावनो बारा नुसारै जानानै गोजौआवनो अर खामखांना बेरफ्रुदों आरो बे जाथाया फुंनि 11:45 बाजियाव जादों होनना मिथिनो मोन्दों। जाथायखौ मिथिना भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि आरो हादरगिरि मानगोनां द्रौपदी मुर्मु बिथांजोआ थैनाय सुबुंफोरनि थाखाय गोथौ दुखु मोननायखौ ससियेल मिडिया एबा टुइटारनि गेजेरजों बिथांमोन रुंसारि जानायफोरनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों होनना इसोरनाव आरज गाबदों। नैथि रादाबाव दं मैया फुंबिलियाव रायमना माहारियारि पार्कनिफ्राय सोरसुलुंनि गेजेरजों सोनाब रेन्ज हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 3 सिखारिफोर लोगोसे गोबां बिबांनि जंफोर आरो मासे जिउ गैयै मै हमनो मोनो होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै कुसुमबिलनि थागिबि जीवन टुडु, गुनवी सरेन आरो बलामजरा गामिनि थागिबि इटुआ बेग होननानै मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं दाखालि बावैसो कृष्ण बसुमतारीखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिखौ चिरां पुलिसआ मैया खानो हाबाय। मख'नो गोनांदि दाखालि 14 अक्ट'बराव चिरां जिल्लानि 3 नं राजालामानि गारागाव मुंनि गामियाव हरनि समाव सासे लाइमोन फरायसानि गोथै सह मोनदोंमोन। नाथाय बे जाथायनि सायावनो मैया चिरां पुलिसआ गोख्रों संदांनायनि गेजेरजों चिरां पुलिस बिफाना कृष्ण बसुमतारीखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिखौ खानो हाबाय। दायनिगिरिखौ गुवाहाटियाव हमनो हायो। लोगोसेनो सानै दायनिगिरिनि मुंखौ मुस्रि जर्ज नार्जारी 23 बोसोर आरो राजिब बसुमतारी 23 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। दायनिगिरि सानैखौबो क'क्राझार जिल्लानि होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं आसाम पुलिस आरो करिमगन्ज पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव आसाम मिज'राम आरो त्रिपुरा लामानि गेजेर जंसननि जायगायाव करिमगन्ज आरो हाइलाकान्दियाव गंसे गारिनिफ्राय गोबां बिबांनि 2.5 केजि हेर'इननि पेकेट आरो 194 साफोन ड्राग्सफोर हमनो हादों आरो बेजों लोगोसे बे दायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौबो हमनाय जाबाय होनना बिथां मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।